हेलो लोगोफोर गासिबनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे गोदान भिडिअआनो जाहैबाय जोबोद दुखुनांथाव। माने बियो जाथाया जादों दागगारि होननानै बुंनाय लोगो लोगो नोंथांमोना बुजिनो हाखायो दे मोनसे जोंनि बिटिआरनि चिरां डिस्ट्रिक्टनि साहा गेलेम्फु होननाय मोनसे भुटाननि टाउन दं। बिनि साखाथि फाखाथि मोनसे दागगारि होननाय जायगा दङ। बे दागगारि होननाय जायगानि नाम्बार 1 काग्राबारिनि सासे आइजोआ माने खारखोमानानै बा गोमानानै दङ मोनदों। माने बिथांनि फिसाय आरो बिथांनि माखासे गामिया आंजों रायलायहरदों आरो रायलायदों गोबाङैनो। दा रायलायहरखांनायनि उनाव बिथांमोना बिराद दुखु फोरमायदों। माने बे जाथाया जाहैबाय जाय गोमादों बे हिन्जावनि मुङा दैमु नार्जारि, बियो औगुरिनिमोन होननानै खोनादों। दायो बिथांनि फिसायनि मुङा जाहैबाय बिजन बसुमतारी, बियो दागगारि नाम्बार 1 काग्राबारिनिनो। दा नोंथांमोनखौ हिन्जावखौ आङो स्क्रिनाव होनानै देखायगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे दैमु नार्जारिया बिजन बसुमतारीनि हिन्जावमोन। हाबा जानाया 7 बोसोरानो जाबायमोन। नाथाय जेबो नांलाय खमलाय जायालासेनो बियो न'निफ्राय खारलांदों होननानै खोनानो मोन्दों। माने बिनि फिसाया बिराद दुखु मोननाय फोरमायदों, मानो बेबायदि जानांगौ होननानै। हाबा जाबाय जेला, संसार जाबाय जेला, माने जोङो मा होनो खौसेयै संसार जालांनांगौ, बियो बिदि होननानै गोबां खामानि मावदोंमोन। बियो दैमु नार्जारिया थांनाय 30 तारिखआवनो डिसेम्बरनि दाख्लैयो 30 डिसेम्बर खालि माने फुंनि 10 बाजियाव दुगैस्रां लोबस्रां दखानाव फैनाय बायदि फैफ्लानानै बियो भटार आइडि जेबो गावनि डकुमेन्ट्सफोरखौ लायालासेनो माने न'निफ्राय ओंखारबोदों होननानै मिथिनो मोन्दों। ओमफ्राय बेनिफ्राय दा फिसाया गोबां जायगायाव सुलाद लाबाय, हिन्जावनि न'खरावबो सुलाद लाहरबाय, बेजों लोगोसे बायदि मैया जायगायावबो सुलाद लादों होननानै बिथाङा आंनो खोन्थाहरदों। नाथाय बेखौ दा माने बहा दङ खबर मोनाखै आरो फिसाया गोबां खेब फन बुनायावबो फनखौ हमाखै आरो माखासे समाव गोबाङावनो सुइच अफ खालामना लादों होननानै मिथिनो मोन्दों। दा फिसाया बुंनाय मथथे गाव मोनथिनो मोना सोरबा हौवाजों खारफालांखो ना माखौबा दुखु मोननानै खारखो बेबायदि होननानै बुंदों। दा नोंथांमोना जुदि नैबे फटकखौ नुबाय बायदोंबा बबावबा नुबाय बायदोंबा आं गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन, बे कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। मा होनो नोंथांमोना जेरावखि नुवा आरो बेखौ माने बियो खारखोमादोंसो दे रायजोफोर, बियो खारखोमानानै बहाबा थांदों। दुखुनांथाव जाथाय। माने बुंनो थांनाय बायदिब्ला बिबाजैनाव जाय हौवा बे दैमुनि फिसाय बिजन बसुमतारीनि बिबाजैनाव सोरबा सिनाय मोनै मानसिया फैसाबो सोना हरखुमालायदोंमोन आरो बेबायदि। ओमफ्राय दा बे फैसाफोरखौ मोनबाय जानो हागौ। ओमफ्राय दाख्लैयो बिनि सिगां मोनसे जाथाय जादों मोनाबिलियाव, माने मोनसे जोंहा मोनाबिलि पिकनिक स्पट दङ दागगारियावनो, बेबो देबादाङिजों हाबनानै साहा। बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव मोनसे मा होनो लावखार ओंखाम जानो बा पिकनिक जानो थांनो नागिरदोंमोन होनदों बे हिन्जावा लोगोफोरजों। नाथाय फिसाया बादा होदोंमोन थांनो नाङा होननानै। बेवहाय एसे दुखु मोननाय फोरमायदों होनदों आरो हिन्जावा। ओमफ्राय बेखौ खारखो ना जाहाथे माबा मोनसे माबानानै खारखो, साननानै खारखो, बे जादों आरो बेजों लोगोसे आंनो खोन्थाहरबावदों दे बिथांमोना माने बियो फिसायखौबो रायोमोन, एसे एनै बुयोमोनबो होननाय खोनादों बे हिन्जावा। दा प्लिज अननानै बे आंनि भिडिअखौ दैमु नार्जारि बिथाङा नुदोंब्ला अननानै फिसायनि खाथियाव थांफिन आरो फिसायनि खाथियाव थांनानै रुजु रुमु संसार जाफिन। आं बेखौनो लुगैयो। मानो होनना बुङोबा संसार जानाय होननाया खेला नङा। बुहुमाव मानसिया जोनोम मोननानै सानसे नङा सानसे जुलि जाखानांगौ आरो जुलि जानायनि उनाव थैस' थांस' बिसि फिसाय मा होनो अनलायनानै गथ' खांनानै फेदेरनानै गथ'खौ बोरै खांनांगौ, बोरै फेदेरनांगौ, समाजनि मोजां थासारि बोरै सोमजिहोनांगौ, बिनि थाखायसो जों साननांगौ। मानो होनना बुङोबा जोंनि जिउआ दान्दिसेनिल'। जों दिनै मा जागोन गाबोन मा जागोन बेखौ मिन्थिया। जोङो जेबो जायाब्लाबो जोंनि जिउआ दान्दिसेल' होननानै जों बुंनो हायो। मानोना जोंनि बैसोआ माला थाङो जों पात्ता मोना। नंखायथ' बे थांना थानाय समावनो जोङो मोजां लामाजों दैदेननानै जोङो सोरगो रायजोखौ लाग्रोनांगौ। मोगथां मुलुगाव नोङो मोजां आखु मावनानै इसोरजों सिनायथि जायोब्लासो गोजौआवबो नों इसोरजों सिनायथि जानो हागोन। आरो सोरगो रायजोआव थांनोब्लाबो नों मोगथां मुलुगनि सोरगो रायजोखौ लाग्रोयोबासो गोजौनि सोरगो रायजोखौ मोनगोन। बेखायनो दैमु नार्जारि बिथांखौ आं खावलायो, नोङो गावनि फिसायजों फैफिननानै मोजाङै रायलायफै आरो फिसायजों रुजु रुमु संसार जाफैफिन। आं बेखिनिखौनो बुंबाय। बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।